खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। अन्थाइ गोनां हायाव सजना मैगंनि आबाद मावनानै बिनय कुमार बर'आ गोबां रां आरजिनो हादों। गुवाहाटीनि गंसे लड्जनिफ्राय सासे लाइमोननि गोथै सह बोखांदों। दिरेनपारानि गंसे दंफां गडाउनाव गिदिर अर नांदों। आसाम पुलिसआ 5 कौटि बेसेननि हेरेन जब्द खालामनो हादों। सेडेटिव स्प्रे बाहायना मालिगावनि गंसे न'निफ्राय रां गहेना लुथिना लांदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। सासे लाइमोन आबादारि जाय लाइमोन आबादारिया दै गैयै गोरान अन्थाइ हायावबो आबाद मावनानै थांना थानायनि राहा लामा दिहुननो हादों। जाय समाव गोबां लाइमोनफोरानो बेकार जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, बे समावनो अन्थाइजों बुंफबनाय दै गैयै हास्राव हायाव सजना मैगंनि आबाद मावनानै गोबां लाइमोनफोरनि थाखाय बिदिन्थि जानो हादों। बिथाङानो जाबाय बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय भारत-भुटान सिमना ओनसोलनि सुबनखाता हालाम आमगुरि गामिनि बिनय कुमार बर'। बिथाङा दै गैयै अन्थाइ हायाव सजना मैगंनि आबाद मावनानै गोबां रां आरजिनो हानाय बाथ्राखौ फोरमायदों। बिथाङा गय आबादजों लोगोसेनो सजना आबादखौ मावबोगासिनो दङ। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला बे आबादखौ थांनाय 3-4 बोसोरनि सिगांनो मावनो लाजेनदोंमोन आरो दायो बिथांनि आबाद थिलियाव 350सो सजना बिफांफोर थानायखौ फोरमायदों आरो बे आबादनिफ्राय बोसोराव फाननानै 2 लाखनिफ्राय 3 लाख रांसिम आरजिनो हानाय बाथ्राखौबो फोरमायदों। 6 माइल ओनसोलाव थानाय गंसे लड्जआव सोमोनांथावै गावनि जिउखौनो फोजोबनानै लानाय सासे लाइमोननि गोथै सह बोखांनो हादों। जिउ गोमानाय लाइमोनखौ चान्दमारिनि थागिबि मृणाल मेधि होननानै सिनायथि होनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला लाइमोना मंगलबार बेलासि समाव ब्रह्मपुत्र लड्जनि 305 नम्बरनि खथायाव थादोंमोन होननानै फोरमायथिदोंमोन। बबेखानि हर गेजेरनि समाव लाइमोननि गार्लफ्रेन्डआ हटेलनि स्टाफआव कल खालामनायनि उनावनो लाइमोननि खथायाव थांना नायब्ला सोमोनांथावै थैना थानाय लाइमोननि गोथै सहखौसो मोननो हादोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। नायबिजिरनायाव पुलिसआ सानैनि गेजेराव दावराव-दावसि जाना बेबादि जानो हागौ होननानै बुंदोंब्लाबो बे जाथायनि सायाव दासान्दि गोख्रों नायबिजिरनायखौबो जागायो। गुवाहाटी नोगोरमानि धीरेनपारानि साखाथियावनो थानाय गंसे दंफांनि गडाउनाव गिदिर अर नांनानै सिलिंखार जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला दसे समनि गेजेरावनो अरा गोसारलांनायनि जाहोनाव गडाउनाव हानानै दोननाय गासैबो बेसेनगोसा दंफांफोरा सेवहांगार जादों। बे खौरांखौ मोननायनि माखासे समनि उनाव अर खोमोरग्रा गारिया जाथायसालियाव नुजाथिहैनानै जोंब्लावखांनाय अरखौ दबथायहैदोंमोनब्लाबो जाथायसालियाव गोबाङैनो खहा जाखाबायमोन। बेनि अनगायैबो जायगानि थागिबिफोराबो अरखौ गोसारद्लाजानो गिना अरखौ खोमोरनो नारा-नाथा नाजादोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बबेखानि बे अर नांनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिन्थिनो मोननाय जायाखै। लोगोसेनो अर नांनायजों सासेबो सुबुङा जोखोम जायाखै होननानैबो मिथिहोनाय जादों। शिबसागर जिल्लायाव गोख्रोङै सिग्रोमनायनि गेजेरजों आसाम पुलिसआ 5 कौटि बेसेननि गासै 1 किल'ग्रामनिबो बांसिन हेरेन जब्द खालामनायजों लोगोसेनो 4 ड्राग्स फालांगिरिखौ खादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला गलाघाटनि एएसपि जन दासजों दैदेनजानाय शिबसागर आरो गलाघाट जिल्ला पुलिसआ अपारेसन खालामनायनि गेजेरजों ड्राग्सखौ जब्द खालामनो हादोंमोन होननानै पुलिसआ रोखायै फोरमायदों। बबेखानि बे जाथायखौ सरपटार पुलिस थानानि दफा 21C नि केस नं 18/24 आरो 29T NDPS एक्टजों खाथि सोमोन्दो दं होननानैबो रिपर्टआव बुंदों। बे जाथायाव हमजानाय दायनिगिरिफोरखौ फारियै पिंकु देबनाथ, नारायण देबनाथ, बाबुराम कनवार आरो रबि जायसवाल होननानै सिनायथि होनाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो समाजारि बिजों टुइटारनि गेजेरजों गलाघाट पुलिस आरो शिबसागर पुलिसनि बेबादि जाफुंसारनाय खामानिखौ फोरमायना होनायखौ नुनो मोननाय जादों। मालिगाव ओनसोलनि पस्ट अफिसनि साखाथियावनो थानाय रेस्ट केम्पआव दाखाथि हाबदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला दुथांफोरा मिन्टु दे मुंनि न'खौ थोंजों थांखिनानै सेडेटिव स्प्रे बाहायना न'खरनि गासैबो सुबुंफोरखौ हुस गैयै खालामनानै लुथिनानै लाना थांदों होननानैबो फोरमायथिदों। दाखाथिफोरा गासै नोगोद 50,000 रांजों लोगोसेनो 7 लाखनिबो बांसिन बेसेननि सनानि गहेनाफोरखौ लुथिनानै लांदों। बबेखानि न'खरनि सुबुंफोरा हुस मोनखांनायनि उनाव बेसेनगोसा बेसादफोरा
गोमानानै थानाय हालोदखौसो मिन्थिनो हादोंमोन। बे जाथायखौ जालुकबारि पुलिसनो खौरां हरनायनि उनावनो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैना जाथायनि सायाव नायबिजिरनायखौबो जागायो। बबेखानि बे गिख्रंथाव जाथायखौ लानानै जायगानि थागिबि सुबुंफोरा फैगौ समफोरनि थाखाय गोबाङैनो जिंगा सिखांनायखौबो नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।